हाय लोगोफोर, नोंथांमोना बिदि पटल बाथोन जाफेरबायना? जाफेराखैबा जालाय, जा गोथाव जायो। आं सिगां जाफेरबाय, दिनै नोंथांमोननोबो देखायनोसै आं माबोरै बानायो पटल बाथोन। जा गोथाव जाखायो। गेसावनो बिदिनो सावनानै जालाय। बेलथायना होबाय आं। दै आराम जाखाबायनो। टमेट', पटल, सामब्राम गुफुर, सामब्राम गोजा, बानलुआबो दंबावोसो नै। पटल मोनसे बेलथायबावनि र', पटला मोनबायानो, टमेट'आसो फारसेथिं मोनाखै। होनलायलांसै। गेफे गेफे जालायबायनो पटला। मोनाखै दासान, मोनजोबदों। बेलथाय बेलथाय सावदां लोगोफोर। फान्थाव बायदि बिगुर लेमजोब्बाय आङो, मोनजोबथारदों दोलो दोलोनो पटला। गंगार दुन्दिया नै एसेल' मोनबाय आं। गंगार दुन्दिया एसे होनोसै। गासैखौबो होजोब्बाय, नै बिगुरा जा बुरजा ओंखारदों। बानलुखौबो होनोसै। बानलुखौबो होबाय। संख्रि एसे होनोसै। पटल आरो टमेट' बाथोना रेडि। पटल, टमेट', सामब्राम गुफुर, सामब्राम गोजा, गंगार दुन्दिया, बानलु बाथोना रेडि नै। जा गोथावखा। ओंखामजों जायो, रुटिजों जायो, माजों जायो जानो हासिगोन एबार। आं आइखौ रुटिजों जानोसै। रुटिजों जानोसै आंहा। जा टेस्टि जाखादों। रुटि, दाउ बेदर, पटल बाथोन। पटल आरो टमेट' बाथोन जानोसै। बेदर, ओमफ्राय दाउदै। आमलेट जाबानो जायोमोन ना नोङो? आमलेट जाया? गथाखौसो जानोसै। जानोसै नै, जा गोथाव जादों पटल बाथोना। नोंथांमोनहाबो बानायनानै जानाय नाय, पटल आरो टमेट' बाथोन ज'। बेगरखौ रग' रग' थागोन दासान। ग्रेन्डाराव उननायाव बेगरनि नामाव निसान गैया। होमबा दिनैनि भिडिअ'आ बिसिमसै। थेंक इउ।